खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि सानथौसिमबो बे समाव आं दंफैयो क'क्राझार जिल्ला सिङाव थानाय बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दाखालि बावैसो जानानै थांनाय जे बिटिआर एकर्डनि सायाव माखासे दैदेनगिरिफोरा गुवाहाटि बिजिरसालियाव गुवाहाटि हाइकर्टआव PIL होनायखौ बिनि असिलायैनो दिनै बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि सायाव चेलेन्जयै बिथांमोननि मुसुखायाव दिनै बिथांमोननि मुसुखाखौ सावनाय नुनो मोनदों। बे समाव केमेरा हासन बिथांखौ फारि फारि दिन्थिनो थाखाय बेबस्थाजों फैनाय नंगौना नङा दिनै बिटिआर एकर्डखौ गुवाहाटि गोजौ बिजिरसालियाव नैबे समावहाय सारा आसाम आरो सारा बिटिआरआव दिनै बिटिआर गोजोन गोरोबथाखौ चेलेन्ज खालामनानै जायफोर बिक्सात्तबादि लिडार बिथांमोनहा गुवाहाटि हाइकर्टआव होदों दा बेनिखायनो जायफोरा बिथांमोननि मुसुखा जोङो गुबुन गुबुनाव जेरैबायदि सोलिदों जोंबो बेखौ लादों आरो जों दिनै बुंनो लुबैयो जों बेखौनो बुंनो लुबैदों दि जायफोर बिथांमोना PILखौ होदों बिथांमोना सात्तबादि लिडार खुनु जातिखौनो बिथांमोना होआखै इन्टारेस्टनि थाखाय PILखौ होदों जों बुंनो हायो। दिनै बेयाव बाहागो लादों PIL होनायाव दङ बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो सासे लेङाइ आफादगिरि बसुमतारी बर' समाज आफादनि सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिमोन दङ आरो बर' राइटार्स एकाडेमिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना बेयाव बाहागो लादों आरो बेखौनो बुंनो लुबैयो बिटिआर गोजोन गोरोबथानि जे जाबाय बिनि उनाव जे मोनसे सिस्टेमनि गेजेरजों सरकारा फैबाय दा बेनि उनाव जों सानदों बिथांमोननि जे थाइसे थाइनै थाखा हादोंमोन बिथांमोना बन्द' जादों बेनिखायनो गावसिनि बेक्तिगत सार्थनि थाखाय बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बिसोरो बिरोधि खालामदों आरो बेनिखायनो दिनै जों सोंखारनो लुबैयो आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों दिनैनि समाव जे साहित्य सभानि सेन्ट्रेल कमिटिनि लेङाइ आफादगिरि पस्टआव थानानैबो जे दिनानाथ बसुमतारीया जातिनि बिरोधि खामानि मावदों बेनि थाखाय जों सोंखारियो आरो बेनो खोथा जों बुंनो लुबैयो जे बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ गोदोनिफ्रायनो दिनैसिम जाति बिरोधि खामानि मावफेराखै दा साननो गोनां बिसोर बर' थुनलाइ आफादनि एथ्राव गोजौ पस्टआव थानानैबो लेङाइ आफादगिरि बिबानाव थानानैबो जातिनि बिरोधि आरो गोजोननि बिरोधि जानानै बिथाङा PIL होनायाव बाहागो लाफादों बेनि जातिनि बिरोधि खामानि मावदों बेनि थाखाय जों सोंखारियो आरो बेनो खोथा जों बुंनो लुबैयो जे बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ गोदोनिफ्रायनो दिनैसिम जाति बिरोधि खामानि मावफेराखै दा साननो गोनां बिसोर बर' थुनलाइ आफादनि एथ्राव गोजौ पस्टआव थानानैबो लेङाइ आफादगिरि बिबानाव थानानैबो जातिनि बिरोधि आरो गोजोननि बिरोधि जानानै बिथाङा PIL होनायाव बाहागो लाफादों बेनिखायनो दिनानाथ बसुमतारीमोन बायदि जोंनि गेजेराव बा बिथांमोननिफ्राय गोरोंसिन गोबां लिडारफोर दं बेनिखायनो थुनलाइ आफादा आं सानो बिथांखौ एक्सपेलसो खालायनांगौ बर' थुनलाइ आफादनिफ्राय दिनानाथमोननिफ्राय गोरोंसिन गोबां बर'फोरनि गेजेराव लिडार दं बिथांमोनखौ जों खामानि मावनायनि सुबिदाखौ होनो हायो बेजों लोगोसे बर' समाजनि सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनाबो साननो गोनांमोन संगठननि बिबानखौ लानानै बिथांमोना दिनै जाति बिरोधि खामानि मावदों बेनिखायनो बिथांमोनखौ जोंहा रायजो राजाफ्रा सिनायनानै लानांगौनि सम फैबाय निस्सय फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ सिनायथि लागोन सिनायनानै लागोन आरो बिथांमोननि हेंथायै जुजिगोन आं बेखौ मिजिंथिदों। थारैनो बिटिआर एकर्डखौ बर' हारिनि मोनसे खैफोद होननानै बुंगासिनो बिथांमोना मा बुङो? आं बेयाव ओरै बुंनो लुबैदों जे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंनि गेजेराव गोजोन आरो सान्थिया फैबाय दावाय मा थांनाय गोलाव समाव बिथांमोना जे BTCआव थाखा फैयोमोन रायजोफोरनि जौगाखांनायनि मुङाव दा BTC मोनसे समाव मोनसे सरकारा सालायबाय थादोंमोन बे सरकारनिफ्राय डाइरेक्ट इनडाइरेक्ट बिथांमोननि पकेटाव थाइसे थाइनै थाखा हाबोमोन होनना जों मिन्थिनो मोन्दों नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव जे सिस्टेमनि गेजेरजों मोनसे गोदान सरकार फैबाय बे गोदान सरकार फैनाय लोगो लोगो मोनसे सिस्टेमजों थांनायखाय बिथांमोननि पकेटाव थाइसे थाइनै थाखा हाबनाया बन्द' जादों बेनिखायनो बिथांमोननि दायनिगिरिया बिटिआर एकर्डआनो होननानै बिथांमोना बिटिआर एकर्डजों चेलेन्ज खालामगासिनो दं। गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो।
24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।